हेलौ सोनाफोर मा खबर नै फुंजानि थफ्ला थफ्लि लानानै ओंखारबाय आरोना नै औ बिब'आबो थफ्ला थफ्लि लानानै आंखौ दोननो फैबाय बास स्टेन्डसिम गामिनि बास स्टेन्डसिम ओमफ्राय दिनै दोरोदलांसै आरो खुलुमबाय सोनाफोर गुड मर्निं टु अल फुंनि 6टा बाजि जाबाय आरोना ओमफ्राय थांनोसैलाय गसाइगावनिफ्राय बाक्सा नोंथांमोननो आंनि जमनो जायगा गामिखौ एसे देखायलांसै आरोना नै ओइथि फैनायालाय मा एसे सोंसोगारो जात नै बिजोंनो थोदो सिदा थांबाय थानोसैलाय आरोना लाइन गारिजों मा खबर ए दे ओइ दाखालि फैदों दे दाखालि ओमफ्राय बे जाबाय जोंनि गामिनि ब्रह्म मन्दिर नै बियो वाटार साप्लाइ खोमा वाटार साप्लाइ गामिनि लाइट एखे हाग्रा बारि दैज्लां बोथोरबाथाय गामिनि जिबन नै बिब'आ साइकेल नारगासिनो दं बेसारा थांबाय थानोसैलाय लोगोफोर आंना नेटआनो नाङामोन आरोना ओमफ्राय नोंथांमोननि भिडिअफोरखौबो आं मोजाङै सापर्ट होनो हायाखै ओमफ्राय जायखौ सापर्ट होदों बेफोरो आं मोना बा 4टा बाजि फुङाव एसे नाङो नालाय बोरैबा बे टाइमावसो आङो सिरि मोनबाथाय सासे सानैनिखौ सापर्ट होनाय जादों आरो लोगोफोर गाज्रि मोना दै सरि बे लामाया आवगायहाय बिराद दै जाजोबोमोन आरो दैज्लां टाइमावहाय बिराद खस्थ' थाबायनांगौमोन जोङो नै बियो दा एसे गोजौ जाबाय नै दाबो साइडजोंहाय दै दङ आरोना बेयो जाबाय जों गामिनि सुइस गेट नायलांदो लोगोफोर नै स्राय स्राय बोहैदों दैया मोजांथार दे र' दे जर लागाखै बिराद शब्द जादों आरोना ज्राम ज्रामनो बै दालाङावनो थाहैगोन आङो नै बिजों फैबाय आरोना जोङो नै नालगे थाम गैया नायफ्लाङाखै दालां मोनफैबाय लोगोफोर दा नै बिब'आ साइकेल नारनानै मेंबाय जाहैबाय हाथारलानो खावब' जिरायबाय आरो ओमफ्राय नै सिनारिखौ मोजांथार नुलायदों हाजोनो ओमफ्राय बर'फ्रालाय खाथियाव नुजानो लाजिदों बेसारा मैला लाजानायखाय ओहो थाङाखै आं ओरैनो माबादों जायो नानिया
फैनानै आङो दा भबानिपुर टल गेट मोनफैबाय। ओमफ्राय आङो बारा भिडिअ लालायाखिसै मानोना आंना मबाइलाबो बेटारिया बारा गैलामोन। बोथोरा बिराद मोजां साफा समायना नुदों। गरमा बिराद गरम आरो सान्दुंबो गोसा नालाय। अरिजिनेल साउन्डखौ आं बन्द खालामदों, लोगोफोर अफ खालामदों मानोना गारियावहाय मेथाइ दामदोंमोन नालाय, बेनिखायनो आं अफ खालामदों। ओमफ्राय आंबो ससे थांनानैनो ओंखारसिगोन। बयनिसिमबो थेंक इउ समाज जासिहरो भिडिअखौ जोबजासे नायनानै होनायनि थाखाय। ओमफ्राय भिडिअखौ आंबो बावनो दोनथ'नोसै लोगोफोर, ससे थांनानै आंबो ओंखारसिगोन नालाय। नैबे बिफां गिदिरनि सिदा लामा नुहुरनायजों थांगोन आङो बेयाव ओंखारनानैहाय। बिदिबा लोगोफोर भिडिअखौ आं बावनो दोनथ'बाय।